Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel नोंथांमोन गासैबो बरायबाय दिनै नै फुङाव आं सिखारनाय दिनै दुधनायाव थांनो ओंखारदों आरो मोनसे प्रग्रामनि थाखाय दिनै बर'फोरनि गोथार बाथौ सान आरो दिनै 22 जानुवारि सुबुंखान्थि सान बयनिसिमबो गोथार बाथौ सान आरो सुबुंखान्थि साननि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै दुधनायाव मोनसे प्रग्राम दं बेवहायनो जों फुङावनो थांनो ओंखारबाय आरो उफ थान्दा गुल गुल फैदो दानि आंजों नायलांदोनि दिनैनि गोदान मोनसे भ्लग बायदिखौ फैदो दानिया दिनैनि भिडिअखौ नायलांदो इन्टारेस्टेड बा साइकेल गुबायजों थांनोसै फाइनालि जोंनि सगाव सफैबाय गारि नेबायदों आरो गणतन्त्र दिबसनि थाखाय दिनैनि गारियानो गैया नेबाय दं नैनो फाइनालि जोङो बास मोनसे मोनबाय आरो बेवहाय ओमफ्राय जोङो उठिबाय ओमफ्राय बेहाय मानसियानो गैया गणतन्त्र दिबसनि थाखायनो मानसिफ्रानो नै जोंहा खालिथार सिटआनो आरामसे जावना थानांनो हायो आरो फाइनालि नै सफैबाय जोङो दानिया जानाय जायगायाव ডেকা-গাভৰুৰ দল আগবাঢ়া সংকীৰ্ণতাৰ চিতাত চোৱা প্ৰগতিৰ পথিন সমাজৰ বিধিসীমাত উত্তৰ পূৰ্বাঞ্চল আছিল বৰষৰ ঐতিহ্য আজি ভূখণ্ড খণ্ডিত খণ্ড হৈ আমি দেখিছোঁ যুগৰ বতাহ প্ৰাণে প্ৰাণে তাৰি দেৱৰ আধাৰত সমাজ গঢ়া নতুন পুৰুষৰ অংগীকাৰ এই ভাৰত এই ভারত সৃষ্টির যুগর মতো গানে গানে বিভিন্ন শিক্ষার ছাত্রছাত্রীভাবে আমার রাষ্ট্রের পতাকা উত্তোলন সাগর দেওয়া হয় শিক্ষা অনুষ্ঠান জ্যেষ্ঠ নাগরিক শিক্ষা কর্মচারী সম্মানীয় রাজ্য
बेवहाय बायदि बायदि हारिनि मोसानायफोर मोसादोंमोन। राभा, बर', गार' आरो नेपालि बेफोरबायदि मोजां हारिमु मोसानायफोरजों बेखौ रंगिना संगिनाय खालामदोंमोन आरो। Kayak kapan apa sih? Kayak Karena dong. Ini bukan apa? Unload. Ang bang. Try itu. Ang nasur bunte. Arah tidak. Apa? Dinamis nama? Oh, dinamis aja itu kan. Mama bisa dinamis aja. Saya. Ya di itu mau makan ini kan Ami nasi boleh. Nasi boleh. Kamu apa nih? Baik Bokar. Kenapa nih? Ini mau menjadi? Menjadi. Lupuhin mana dong? Mama ada. Hai, tahu dia. Ma, tahu dia mana ma? Kayak mortal kau. Mama, lo pernah kok? Tidak. Oh, namat ko Tidak. Era gol la gitu. Lima. Kecap ya? Oke, udah bisa sih kan? Hey. Tahu dia menjatuh. Lebih-lebihin lah. ओमफ्राय बेवहाय जोंनो जानो थाखाय पेकेट लान्च होदोंमोन। बेखौनो जानानै जों फैफिननायसै न' फारसे।